Hi everyone, welcome back to my channel. Guys, kubang channel borai honai thabai dinina third challenge arna monni challenge ajo tangkangbai dinina third ana jaibai mane बेवहाय जों फुल दै लादों आरोना नै ओमफ्राय बेखौ जोङो सामुसजों माने खुगायाजों सामुसखौ अरखांनानै दैखौ नै कापावहाय होनांगोन आरो ओमफ्राय टाइमार होगोन जोङो 2 मिनिट्सआव जाय बेसेबां हायो बेथ' देरहागोन बे देरहानाया माने जेननायखौ माबा मोनसे खालामगोन आरोना नायलांबाय थादो दा बिदिब्ला Come on, let's begin. टाइमारखौ स्टार्ट खालामबासो बिगिन खालामबानो जाबाय गाव लानोसै होमबा ना साइडआव गावबागाव सुबिदा मथे लादोब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आं देरहागोन रेडि टाइमारखौ स्टार्ट खालामसै जों दा दे सामुसखौ एवनो दोनखाबा सामुसखौ एवनो थाखागोन दे स्टार्ट खालाम टाइमारा स्टार्ट खालामबाय Support लोगोफोर टाइमारखौ नायदो टेनसन लानाङा नों Come on Ngala miệng của nó khen có rất ngầu đấy rồi này rác lên Đây bác No देखो नहीं मामा नहीं चेस Untung ini pogo ba. Aku menang namanya kahai derajat tu na. Ang kuru lebasan ba, kuru mandu nang gunungo. Bener anjing nih Ses di roomnya Ustaz apa kalam dan ya Pak? No